जिं थांदो बाबा जिं थां खुलुमबाय सोनाफोर आंनि जबानब्लग चेनेलाव नोंथांमोनखौ फेन गोसो बरबावबाय सय मासेयाव जोबफावबाय महर लानो सोनाफोर दामुगै इनिफ्राय ब्लगखौ फुरा जोबोसे लांबाय जाबाय हानायमानि इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामोन आङो इनिफ्राय रिकुवेस्ट खालामगोन सोरबाफोर गोदानबा अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होलां लाइक कमेन्ट शेयार खालामना होलांबानो जाबाय आरोना सानै जोंहा आब'मोना आंनि बोरसि हायनाय खानायखौ मिनिनो ओंखारमारदों नंमारगौ आंबो मिनिनो ओंखारमारो नै जाथारला दा सोनाफोर जानाय नंला आरोना गोदान बोसोर सफैगौ आंबो एसे देलाय मालाय थानांसिगोन नङाबा बाराद्राय बुरै नुलांनो नागिरो ना अहा आं सिगाङावनो बुंखागोन नाइटिजोंनो नाइटि बोराय नङा दिनैना आं नोंथांमोनखौ बरायबाय आरोना गाज्रि मोननाङा खुनु जोलैनि हांगार नङा आरोना माने जेरै दं ओरैनो बरायबाय ओमफ्राय दानि बे फिसाला साइकेलजों ओंखारलांनाया बे खाथिनि बिमायं मोनहाखौ बेदर लानानै फैनो नुबाय नालाय ओंखायनो आंबो लायनोसै नामा जोंहाबो होननानै दे होमबालाय होननानै फवासे लायनो थांबाय थ' नायलांबाय थादो बिदिब्ला आं दिनब्ला साउन्ड मोजां मा मा शेयार खालामलांनो हायो नै नेगासिनो फैदो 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 सफैबायनो आंना आफाया फैदो बा फैदो फै दान्दिसे उनावनो नायदो हालोदा जोंना आरोना संनाय खावनाय फुरा गाहायाव बोख्लायनाय खेला आरोखि माने सनाबो बिराद आथिं सादों आङो गसंथिरनोनो बोरैबा हाया हाया मोन्दों आरोना मानोबा सादों आगदा आथिं फारसे एकदम बोरैबा मस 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 सागासिनो दं ओंखायनो गाहायावनो खावबो जिरायनोसै संसां होननानै खिन्थु संनो लादोंसो हय मिथिगौ आङो एकदम फ्रि गैया सान्ति गैया होननानैहाय नायदो इनि गावासो नारा नाथा ओमफ्राय केमेरामेना फिसाला दे नै गावलायनाय बेदरखौबो एसे देखायलायो आरोना बे आलुआथ' बेदरजों नङा बेदरा हारसिंसो जागोन आरो नै नायदो लायनो रोंबाय बेस्रा आफायाबो नै नांगौ समाव एसे केमेरा हमनो रोंबाय आरो साननायाथ' सानदों एसे रेडि खालामखानानै बेयावनो जिरायनो संबाय थानो होननानै नायनोसै बेसे सौसिनो हायो आङो मैयानो सोमनानै दोनखानाय सनाफोरनि राजमा आरोना ओइ आलु लाबाय आलुआथ' मा बुंनो मेगनानो जानो रोङा अभार जाबाय होननानै मिथिबाय थेवबाबो अके साननै मोनानि कसिस खालामगोन दोननो ओमफ्राय टमेट' थाइथाम दङ ओइ आब'मोननि दाहारसो आरोना आंहाथ' लायनाय गैया थ' कुकाराव संगोन नै मा होनो कुकार आखाइ गैलायलायो आरोना ओंखामखौ ओमफ्राय बै फिसायाव संगोन दिनै राजमायाबो ओमफ्राय अबेबा बिगुरा गुलाब गुलाब गनायखाय मा होनो जिनो मोजां मोननानै जिनफ्लांबाय आरोना ओमफ्राय जिजोबनायबो जाला मानायाबो जाला फिसाजों सेलाय बेलाय बोरैबा जादों माने बिदिनो लागाव लगे लगे सेरबायबो ओमफ्राय देना लानायखौबो एसे हरसै मोननैनिबो देखादों दिनैबा मा गोसो जादों माबा होनो इलासि गरनै ओमफ्राय गरम मस्ला मोननै हरलायदों आरोना बे राजमाखौनो टेनसन जायो आङो फिसाफ्रानो जाया जेने थेने बानलु एसे होननानै बेखौनो जाहोनांगोन दालि सालि सङा ज' जायो एवनानै गाबहोनोसै खुनु थाथ' जेबो खोथा गैला आरोना सिदा सिदि नै बेखौबो एवनानै लाखाथारनोसै आं होनदों नालाय फिसा फिसा गोदानानै हरनो होदे होननायखाय ओमफ्राय नै फिसा फिसा एकदम अमा बेदर सिस्टेम गोदाना हरबाय आरोना सुन्दरनो एवनोसै आं बेखौ हारसिं एवनो ना टमेट'खौ थाइसे होनो जादों आङो बेयाव थाइदे होननानै बेयाव थाइसे होनो ना मानो आरो र' लासैनो मिन्थिलांसिगोन ओरै थाव सेरनानै लाग्रोथारनोसै आङो दुंबायानो अब्लासिमहालागै नै बेहा टमेट' हरनाय समय जाबाय नै टमेट' हरनानै एसे एवबावनोसै ओमफ्राय नै बेहाबो आरो माथोबाव लागाव बिदिलाय बहा जिरायनानै संथाबबाय थानो मोननो माइरं सुनोसैलाय गसंनानै आरो माथो आइदै आफा थाखुर आंनि राजमाया एसे दै होनानै सिटि मारि होनोसै खनथामसो ओमफ्राय नैबेयावबो एसे नै जारौ मारौ महर लाबाय एसे दै होनानै माबानोसै मा होनो रानहोफिनसै आरोना फाजा गोरानसो जागोन बेखौ एसे होबावगोन र' दालि मोनथ'वाखै मा र' भगबान माथो दालिनि नामसो लालायबाय बे ओंखामसो माइरं ओंखाम दालि संग्रायाव माइरं सुदों नालाय ओंखामसो संगोन बेयाव दिनै ओंखाम ओंखाम संगोन बेहाय दे बे ओंखाम नङा बे ओंख्रै औ माखौ अबे ए अबेखौ बेयाव दिनै ओंख्रि संदों ओमफ्राय बै मोनसेयावसो ओंखाम संगोन दे नों जागोन ना जाया राजमा जादे मा खेमसेनो राजमा गाबखांनाय लोगो लोगो ओंखामखौ जाना लाखाबाय ओरैहा गोदौगासिनो दङ
बिमाया जों गसंनो हाया फिसाजोआ ओमफ्राय नै बाथा फैलायबाय आरोना सोरखौ नायगोनलै नोंखौ नायगोन मादैमोन नायगोन आयंमोन आमाइमोन नायगोन नों मानो बिदि रायनांगौ आरो सोरबा सोरबा आबौमोन नायगोन आगैमोन नायगोन मानो बिदि रायनांगौ नोङो मानो बिदि रायनांगौ नायगोनथ' नोंखौ नायगोन मा नायगोन ना अबे नङा होमबा मोजां मिनि I am दे नों होनदो I am Tina होनदो Good ओमफ्राय मोनबायानोमोन ओमफ्राय टमेट'खौ दासो हाफ्लेना हरबाय आङो एसे मोजां खालामबावनानै बास जासिगोनानो आरोना एफाजोंनो ओमफ्राय बै राजमाखौ एसे नायबावनोसै ओमफ्राय एसे गोदौ होनानै बास जाबायानो आरो माथो जाहां जाबाय नालाय बिनि सिगाङावनो नायदो जम फैखाबायानो लायगिरि बिथाङा हेय बिराद लेथ्रा जाबाय आङो बेखौ मोनबाय नालाय ओमफ्राय एकदम राजमाखौबो थिक थाक खालामखानानै गोजौथिं साफा खालामसै भगबान बारहुंखाया अभार जाथारनायखाय आङो थिखोनांबाय आरोना गोजौआवहाय जाबाय बेबो नाथाय बानलु नाङाखै माने जानो बुस्थु होखायाखिसै आङो ओमफ्राय सासेयाबो खनजायोबा गरफा गरनै आलु जानो लुगैयोबा जानो हाथोंसै होननानै आरोना आरो जाथाराबाथ' गाइखेरजों होनसां बास जाबाय संख्रि एसे हरदेरखांबाय एफाजोंनो खामानिया बारनानै लाबाय आरोना आरो माथो दंबावो सुनायाथ' बे जरा फुला जाबाय थाखायो आरो दै गोलैबा नै नै आं बुंदोंल'थारमोन होदो नांला आं फुगारलांसै बिराद मावथिहाय आं सुवाबाबो जायोमोन गावनो सुगौमोन बे जरा फुला जाबाय थाखायो जोंना नानि आयौहाय भगबान एकदम आयौ नायलाय दै लुयै सुबावलायदों बाप्पा ओइ बापरे बाप इउटुबा आंखौसो गथ' खामानि मावो होननानै आंखौसो सेस बेन खालामसिगोन नानि जाबाय दे हामबायसै दे होमबा सुथारदो दे आं नांला आं सुला हाबाब आयै ना देनांसिमबो थागोन ना दाल' बेबायदि जि मावथिथार गथ'आ नै हारसिंनो आदाखौ देखायनोसै आं नोंखौ देखायला खामानिखौ लाजिदों लाजिदोंनो लाजिनाङा आंहासो इउटुबखौ गिनांसिगोन फिसाजोखौ खामानि मावनाय देखायबाय थानायनि गथ'खौनो खामानि मावो होननानै सेस आदाखौलाय मा देखायनो हनै महाराजाया हनै महाराजाया मालाय खनसे बेदर लायखांबायबो खामानिया जोब्बायबो बेना नानिया मा मावखो नों नाहरै बेदर लायखांबायबो डाइरेक्ट साखिनायनियाव जयेन जाबायबो ओरैबायदि नुदों मालाय बेहा आरो बे फुगारनायावनो जिरायबावनोसै नांला माबायाव दा जिरायसै दे जिराय होमबा जिराय गरमाबो नङा बिराद गरम बोरो मोखाङा आं फिसालाखौ मालाय मा रायनो सोनाबो जोंबो आगोलाव बेदर ओंख्रिफोरबा बिदिनो उखैलाबाय थायोमोन ना उखैयाबा उखैनायब्रा नै उखैफैबायानो आं संग्रायानो नै सयथिबो साखिनायाखै आङो संख्रिनांगौ नाङाखै बेदरा बे जानायानो आरोना सब पारफेक्ट बावसो जाहैदों आं साखिनाय मानाखै आं राजमाखौल' साखिनायदों रबाल दसथाथ' दहाय फुङावसो हेभि सुजि जादों दाउ बयलार लायनायावबो मेथाइ लाबोनानै जाफैबाय हाबा मा बुंदों आंनि जिबनफोरा बिदिनो सोरखिफ्रा गिदिंलागासिनो दं आरोना दा आरो सनाफोर आं ब्लगखौ गोलाव खालामबाय आरोना गुसुङैनो दोननोसै माने जानोसै जानायाथ' जोंना देखायजाखाया ओंख्रिखौथ' संनानै देखायबायानो बिदिनोसै खानायाबो मानसावलायबाय नै मा होनना बुङो सोरबा आगैमोना बै आमोलाव आब' खानायखौ गोलाव लादो एबार होनदोंमोन ब्लग बानायफुनायानो मा होनो फिसालाजों एसे खानाय गोमोन फुजालायो आरोना आङो मानख्लाबनायखाय मोनबायबो दोंब्रा मोनबायबो गेजेर जिनो ओमफ्राय नायनोसै र' एबार सिनथ'ला सानदों बारा बेसिबां गोलाव लानो हायो लानोबो एसे बाग्रा जाबाय आङो आरोना फोसाबनो बाग्रा जाबाय माने खानदाबदों लानानै थानो मोजां मोना जाबाय थ' नायनोसै दा ब्लगखौ दोनथ'नोसै आङो जायफोरा आंनि बेखिनि ब्लगखौनो फरायनो लांबाय गोसो गोरबोजों साबायखर बावबाय लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ' थेंक इउ स' माच